गोजोन फुंबिलि दिनै 9 जानुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा दासिमबो एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरां खोनासंनो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन आरो खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारि, थिखादार गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि आरो बिपिएफनि बारग' एमएलए हितेश बसुमतारी बिथांमोननि हमजानायखौ लानानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ मा बुंथिखो? प्रमद बर'आ बुंथिदोंदि आयेन बायदियै सोरबा गोरोन्थि खालामदोंबा साजाखौ मोनगोन। बड'लेण्डआव गोजोन गैयै थासारि जानायखौ लुबैया। सिगांनि समावबो गुलि बारतनि थाखाय गोबां खहा जाबाय होननानै बुंथियो प्रमद बर'आ। लोगोसे बुंथिबावदोंदि पुलिसा फोरमायथिनाय बादिब्ला बिथांमोननाव माखासे सर्स दं आरो बिथांमोनहा जुदि बेबायदि खालामनो नाजादोंबा बे दुखुनांथाव आरो बेबायदि खालामनो नाङा होननानै बुंथिदों प्रमद बर' बिथाङा। बुंथिबावदि बड'लेण्ड ओनसोलाव फिन हिंसा जानाय आरो गाज्रि थासारि जानायखौ लुबैया। आयेन बायदियै माबाफोर गोरोन्थि हाबा मावदोंबा साजा मोनगोन होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। आसाम पुलिसा गावनि गोहोखौ गाज्रियै बाहायनानै मदद नागिरनाय सासे आइजोखौ हाराहास्ति खालामदों। पुलिसनिफ्राय मदद बिनो फैनाय आइजोनिफ्राय रां दाबि खालामनायजों लोगोसे आइजोखौ बुथारनोबो नाजानायनि अजद होदों आइजोआ। आइजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे सान सिगां माखासे दुथांफोरा आइजोनि उन्दै फिसाखौ बुथारनो हुमखि हरनानै 10 लाख रां दाबि खालामहरदोंमोन। बेखौ लानानै मददनि थाखाय गुवाहाटीनि सातगाव पुलिस थानायाव अजद होफैदोंमोन आइजोआ। बेनि उनाव आइजोआ अजद होफैनाय लेखायै सातगाव पुलिस थानानि असिआ दुथांफोर बुंनाय बायदि दुथांफोरनो रांखौ हैनो बिथोन हरदोंमोन आरो रां लाफुबाय थानाय समावनो दुथांफोरखौ हमहैगोन होननानैबो रादाय हरदोंमोन आइजोनो। बे लेखायै आइजोआबो रां लानानै दुथांफोरनो हैनो थांदोंमोन। नाथाय पुलिसा नुजाथि फैयैलाय फन हरनायाव सातगाव पुलिस थानानि कनस्टेबल निपेन कलिताया केस एन्ट्रि खालामनायनि मुङाव उल्थायै 2 लाख रां दाबि खालामहरदोंमोन आरो पुलिसा नुजाथि फैयैलाय खुनुरुखुमै जिउ रैखा खालामनानै दुथांफोरनि आखाइनिफ्राय खारग'नो हादों होननानै फोरमायथिदों आइजोआ। बेनि उनाव पुलिसा आइजोनि न'निफ्राय खेबसे 15,000 रां आरो खेबसे 2,500 रांबो लांफैदों होननानै आइजोआ फोरमायथिदों। मदद खालामनो नागारै पुलिस कनस्टेबलनि रां दाबिनायखौ लानानै आइजोआ कल रेकर्डबो खालामनानै दोनखादोंमोन आरो बेनि सोमोन्दै भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन टीम आरो सिआइडिनोबो मिथिहोनाय जाबाय आरो पुलिसा रां दाबि खालामनायनि गासै अडिअ' रेकर्डखौबो सिआइडिनो गथायदोंमोन। बेखौ मिथिनानै आइजोनिफ्राय लानाय रांखौ हरफिननो थाखाय सातगाव पुलिस थानानि असिआ आइजोखौ पुलिस थानायाव लेंहरदोंमोन। नाथाय जेब्ला आइजोआ पुलिस थानायाव फैयो अब्ला आइजोखौ गावथारनायनिसो हुमखि होदों कनस्टेबल निपेन कलिताया आरो पुलिस थानानिफ्राय ओंखारनायनि उनावनो मटर साइकेलजोंबो हुख्रेमनो नाजानायनिबो अजद होदों आइजोआ। दा बे गासै जाथायखौ सिआइडि आरो भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन बिफाना नायबिजिरनायनि हाबाखौ मावगासिनो दं होननानैबो फोरमायथिदों आइजोआ। मख'नो गोनांदि पुलिसजों हाराहास्ति खालामजानाय आइजोआ आजिरा मोननाय सासे कर्नेलनि बिसिमोन। गुसुआ बांनायनि थाखाय उइन्टार भेकेसन अदेबानि गोजां बोथोरनि बन्द'खौ बारायनानै होनाय जाबाय। दिल्लीनि सोरखारि नङै फरायसालिफोरनि थाखाय गोजां बोथोरनि बन्द'खौ 15 जानुवारिसिम बारायनानै होनाय जाबाय। दिल्ली गभर्नमेन्टनि डाइरेक्टरेट अफ एडुकेशनआ मोनसे सार्कुलारनि गेजेरजों दिल्लीनि गासै सोरखारि नङै फरायसालिफोरनि थाखाय गोजां बोथोरनि बन्द'खौ 9 जानुवारिनिफ्राय बारायनानै 15 जानुवारिसिम खालामनानै होबाय। दिल्लीयाव बे समाव गोबां गुसु जानायनि थाखायनो बे थांखिखौ फोसावनाय जादों होननानै फोरमायथिदों। जेराव थांनाय रबिबार सानखालि दिल्लीयाव गुसुआ 1.9 डिग्री सेलसियासल'मोन, जाय थांनाय 2 बोसोरनि मादावनो बे बोसोरनि जानुवारि दानआ बयनिख्रुइबो गुसुसिन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो गोबां खुवा खुनायनि थाखाय दिल्ली आरो भारतनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गारि मटर खारनाय, रेलगारि खारनाय आरो उरां खारनायाव गोबां जेंना नुजाथिदों। बेनिखायनो दिल्ली सोरखारा दिल्लीयाव थानाय सोरखारि नङै फरायसालिफोरनि थाखाय गोजां बोथोरनि बन्द'खौ 15 जानुवारिसिम बारायनानै होबाय। गोजोननि नोगोर क'क्राझाराव गोजोन गैयै थासारि। दावराव देख्रेब नार्जारि, बिक्रम दैमारि आरो हितेश बसुमतारीखौ थाबैनो हगारनांगौनि दाबिजों क'क्राझाराव दुंहाव थासारि। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च, बड'लेण्ड सिनियर सिटिजेन फराम आरो बनसुआ गोख्रों खुद्रिनाय हाबाफारि लादों, जेराव बाहागो लादों अमर सिंह ब्रह्मजों लोगोसे डक्टर दिननाथ बसुमतारी बिथांमोनहाबो। बिथांमोनहा फोरमायथिदों दि दावराव देख्रेब नार्जारि, बिक्रम दैमारि आरो हितेश बसुमतारी बिथांमोनखौ हमनायनि आदबा आसाम सोरखारनि गोजाम आदब। सिगांनि समावबो बारग' इएम मन कुमार ब्रह्मनि न'आव गंनै AK-47 दोननानै मन कुमार ब्रह्मखौ पुलिसफोरा हमदोंमोन।
दा बे एखे आदबखौनो बाहायनानै हितेश बसुमतारीखौबो हमदों। बिथांनि अनगायैबो दावराव देख्रेब नार्जारिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखाय थानायखौ होखारनांगौ होननानै गोबां सोमावसारबोदों। बेनि थाखायनो दावराव देख्रेब नार्जारिखौ दायनिगिरि सानदों होननानै बुंथि बिथांमोनहा लोगोसे बुंथिबावोदि दावराव देख्रेब नार्जारिया सिगांनि समनिफ्रायनो ट्राइबेलफोरनि खामानि मावबोनाय सुबुं, गुबैयै बिथाङा बर'फोरनि थाखायनो खामानिखौ मावबोदों। दा बे समाव बियाब दाफामनायनि गेजेरजों गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार लकसभा बियाबा एसटि खथा हिसाबै मोनबोनायखौ सोरखारा फोजोबस्रांनो नागिरदों। नाथाय क'क्राझारा ट्राइबेलफोरनि मिरु, क'क्राझारखौ फोजोबस्रांनाय माने ट्राइबेलखौ फोजोबस्रांनाय। जुदि क'क्राझाराव जेनेरेल सिट थायोबा ट्राइबेलफोरनि थामोनथाया बहा होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावोदि अट'नमास काउन्सिला ट्राइबेल ओनसोल हिसाबै एमपि, एमएलए गासैबो सिटआवनो एसटि रिजार्भ थानो नांगौ। नाथाय बिथांमोनहा गोबां जाहोन होनानै क'क्राझार लकसभा एसटि खथाखौ बोखारनो थांगासिनो दङ। सोरखारनि बे थांखिखौ लानानै बयबो हेंथा खालामखागोनखा। खालि दावराव देख्रेब नार्जारिल' नङा, बर' हारिनि गुबुन गुबुन आफाद, रायजो राजा गासैबो बर'नि थैयानो गुदुं जाखादों। मानोना जि जानो थांगासिनो दङ बेयो इनाय होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बिपिएफनि बारग' एमएलए हितेश बसुमतारीनि न'निफ्राय हाथियार मोननाया गासैबो नंखाय। मानोना बिटिआर गोरोबथा जानायनि उनावनो एनडिएफबिजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोराबो हाथियारखौ सोरखारनो गथायजोबदों। बेनि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आसामाव जेरैबायदि सासन खालामदों बेबायदि समाव गावनि न'आव हाथियार दोननाया फोथायनो हायै खोथा होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावोदि हाथियार दोननानै फान्दायनानै हमनाया बेयो गिबि नङा। बेबायदि गोबां बिदिन्थि दं। जेरै 2012 मायथाइयाव क'क्राझार ओनसोलाव बर' आरो मुस्लिमनि गेजेराव दाङाबाजि जाहोनानै गोबां सुबुंफोरनि न'आव हाथियार दोननानै गोबांखौनो आसाम पुलिसा एरेस्ट खालामदोंमोन। दा फिन हितेश बसुमतारीखौ बेबायदिनो फान्दायनानै हमदों होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेनिखायनो दावराव देख्रेब नार्जारि, बिक्रम दैमारि आरो हितेश बसुमतारी बिथांमोनखौ जेबो कन्डिसन गैयालासे जाहाथे उदां खालामनानै होयो बिनि थाखाय खावलायो, नङाबा सोमावसारनो गोनां जागोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे बिथांमोनखौ उदां खालामनानै होनो थाखाय क'क्राझारनि सार्कोल अफिसारनि गेजेरजों डिसिनो गोसोखां बिलाइ गथायदों बिथांमोनहा। सा 120 आइजोफोरखौ जिनाहारि खालामग्रा बाबा अमरपुरीखौ दायनिगिरि होननानै फोसावबाय बिजिरसालिया। बाबा अमरपुरी उफ्रा मुं जेलेबी बाबाया सा 120 आइजोफोरखौ जिनाहारि खालामनायनि अनगायैबो गाज्रि भिडिअबो बानायदोंमोन। बे भिडिअआ भाइरेल जानायनि उनावनो पुलिसा बाबाखौ हमदोंमोन आरो दा बिजिरसालिया बाबाखौ दायनिगिरि होननानै फोसावबाय। रिपर्टनि बायदिब्ला जेलेबी बाबाया हारियानानि बाबा बालकनाथ थानसालिनि फुजारिमोन। गाज्रि बार नांदों होननानै आइजोफोरखौ सिगियोमोन बाबाया, जायनि थाखाय आइजोफोराबो बाबानि थोनथोर मोन्थोराव जिरायफायोमोन। बेयावनो आइजोफोरनो ड्राग्स जाहोनानै आइजोफोरखौ जिनाहारि खालामोमोन आरो भिडिअबो सेबखाङोमोन, जाहाथे आइजोफोरखौ भिडिअनि गेजेरजों सिगि सग' खालामनो हायो आरो उननि समाव जिनाहारि खालामनो हायो आरो रां दाबि खालामनोबो हायो। बेनि थाखायनो जिनाहारि खालामनायखौ भिडिअ बानायोमोन जेलेबी बाबाया। उनाव जिनाहारि खालामनायनि भिडिअआ हारियानानि फतेहाबादनि टहानानिफ्राय भाइरेल जानायनि उनावनो आरो आइजोआ एफआइआर होनायनि उनावनो पुलिसा बेनि सायाव बिथा खालामनानै बाबाखौ हमदोंमोन आरो बाबानि आश्रमनिफ्राय मोन 30नि गोबां गाज्रि भिडिअबो मोननो हादों। बे दायावनो हारियाना बिजिरसालिया बाबाखौ दायनिगिरि होननानै फोसावबाय। फैगौ 10 जानुवारि अदेबानि गाबोन 11 रिंगायाव गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकआव थानाय मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स मावख'आव भारत सोरखारनि हम सेक्रेटारि अजय कुमार भाल्लाजों सावरायहैगोन होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ। जेराव आसामनि चिफ सेक्रेटारि, बिटिसिनि गाहाय प्रमद बर', लेङाइ गाहाय, प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो माखासे अफिसारफोरजों लोगोसे बिकेडब्लिउएसिनि गाहाय मेहिनेश्वर बसुमतारी, एबसुनि थान्दै हान्जा आरो एनडिएफबि मोनब्रै हान्जानि सागानगिरिफोर गासै 120सोआ बाहागो लाहैगोन होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ। जायनाखि फैगौ 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथाया 3 बोसोर जागोन। बेनिखायनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ खम समनि गेजेरावनो मावफुंनो थाखाय भारत सोरखार आरो आसाम सोरखारखौ नारसिनगासिनो दं होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ। गुबैयै बिश्वनाथ आरो सनितपुरनि गामिफोरखौ सोसननायनि सायाव दिल्लीयाव सोंथि खालामहैगोन। मानोना फाइनाल स्टेटासआव दं होननानै सोरखारा बुंथियो, नाथाय दिनैसिमबो थांखियाव सौफैयाखै होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ। लोगोसे बिश्वनाथ आरो सनितपुरनि गामि सोनाया माब्ला जागोन बेनि सायावबो सोंथि खालामगोन होननानै बुंथियो बिथाङा। बिश्वनाथ आरो सनितपुरनि अनगायैबो कार्बि आंलंनि एसटि हिल्स, आर्टिकल 280, डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, एनडिएफबिनि जेंना, जोबथेसालियाव थानाय बेफोरनि सायावबो सावरायगोन आरो बेफोर दफानि मादाव माबा मोनसे दफाफोरा मावफुंजागोनखौ आसा खालामो होननानैबो फोरमायथियो दिपेन बर'आ।
गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सा 17 सुबुंनि जिउ खहा आरो सा 22 सुबुङा गोब्राबै जोखोम। बे जाथाया चाइनानि जियांजी प्रभिन्सनि नांचां ओनसोलाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला गोबां खुवा खुनायनि थाखाय लामायाव मेगनजों जेबो नुयैलाय थैनाय सुबुंखौ जोबथा बिदाय होनो थांनाय गोबां सुबुंफोरखौ गंसे गारिया सौख्रांलांदों, जायजों दासिम सा 17 सुबुंनि जिउ खहा जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों आरो सा 22आ जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो जायनाखि चाइनायाव निउ इयार आरो स्प्रिं फेस्टिभेला जानुवारि 22 निफ्राय जानो थांगासिनो दं, बेनिखायनो लामा सामाफ्रावबो गोबां गारि मटरनि होंगो दोंगो नुनो मोननाय जादों। बेराफारसेथिं गोबां खुवा खुनायनि थाखाय चाइनायाव लामानि जाब्रबथायफ्रा जागासिनो दं होननानै फोरमायथिदों। मोनसे फोसावनाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों मानास अट' श'रुमा। नोंथांमोनहा गोदान बोसोरनि गोदान मटर साइकेल बायनो गोसो दंबा मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय मटर साइकेल आरो स्कुटिखौ बायनो हागोन। मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों। अफारफोरा जाहैबाय नोंथाङा मटर साइकेल आरो स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोनगोन। बेनि अनगायैबो गोजां बोथोरनि थाखाय गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोननो हागोन। लोगोसे खम डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल आरो स्कुटिखौ मोननो हागोन। जायखिजाया कम्पानिनि मटर साइकेल आरो स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दं मानास अट' श'रुमाव। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? नोंथाङा मानास अट' श'रुमाव फैनानै गावनि साननायखौ जाफुंहोफैनो हागोन। मिथिबावनो हास्थायोब्ला 7060601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।